दिनैनि बे हरिसिङा समष्टिनि सिङाव थानाय कबिरालि ओनसोलाव नैबे गेवलां फोथाराव जोंनि बिटिआर इलेक्सननि थाखाय इउपिपिएल हान्जानिफ्राय जों दिनै बेयाव इलेक्सन केम्पिंनि गेवलां मेल जागायदों आरो बे गेवलां मेलाव जोंनि इउपिपिएल हान्जानि बिजाथि सन्जय सरगियारिनि नैबे देरहासारखौ नागिरनानै जों दिनै बेयाव इउपिपिएल हान्जानि मोनसे पाब्लिक मेल जादों आरो बे मेलावहाय दिनै जों जिखिनि नुदों रायजो राजानि बे ओनसोलनि बयबो लैहोर लैहोर फैनानै बिटिआरनि परिबर्तनखौ नागिरनानै खसाखै रायजो राजाफोरा ओंखारबोदों आरो बेनिनो मोनसे फोरमान खारन दिनै सारा बिटिआर ओनसोलावहाय जेसेबां जाति जनगोष्ठी दं बयबो दिनै परिबर्तनखौ नागिरनानै इउपिपिएल हान्जाखौ देरहाहोनो थाखाय फैगोन दिनावहाय इउपिपिएल हान्जानोनो दायित्व भार होनो थाखाय रायजो राजाफोरा ओंखारबोदों बेनिनो मोनसे फोरमान आरो बेनिखायनो दिनै बे ओनसोलाव गासै रायजो राजाफोरखौ बे इउपिपिएल हान्जानि जुथुम्मायाव नुजाफैनायखौ जों नुनो हादों आरो बेनि गेजेरजों लोगोसे जोङो साबायखर होनांगोन थांनाय 27 जानुवारियाव जे आबसु एनडिएफबि आरो इउपिपिअनि गेजेरजों जि मोनसे बिटिआर सुक्ति जादोंमोन आरो बे सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारा जि आवगायदों बेनि थाखाय जोङो साबायखर होनांगोन गोजोननाय मोनदों धन्यबाद होदों आसामनि मुख्यमन्त्री आसामनि बित्त मन्त्री हेमन्त बिश्व शर्मा आरो सेन्ट्रेलनि मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांमोनखौ जोङो आरो अमित शाह बिथांमोनखौ जों साबायखर होनांगोन दे जोंनि बिटिआर जि सुक्ति बे सुक्तिखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा भेलुलेस होननानै बुंदों नाथाय मोनफ्रोमबो दफाखौ दिनै जों मावफुंनायखौ जों नुनो मोननो हादों खारन जोंनि गोलाव सम दाबिनानै फैनाय सेपारेट डाइरेक्टर बेखौबो जों मोननो हाबाय दिनै आरो जों बयनिख्रुइ गोजोननो हानांगोन दिनै सारा आसामाव जोंनि बर' रावा दिनै एसोसिएट लेंगुवेज जाबाय बेखौ मैयानि जितु आसाम सरकार केबिनेटआव पास खालामबाय बेयो जाबाय बर' हारिनि बयनिख्रुइ देरसिन देरहासार जोंनि बे गोजोनथाव सारा बुहुमनि बर'फोरा दिनै देरहासार खारन बर' रावा दिनै आसामनि मोनसे लोगो राव जानो हाबाय बे जोंनि थाखाय देरहासार आरो लोगोसे बिटिआरनि अनगायै जिखिनि बर' रायजो राजाफोर दङ बिथांमोननि राजखान्थि माने पलिटिकेल मोनसे निरापत्तानि थाखाय जे मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौबो दिनै आसाम केबिनेटआ दाफुंनानै होबाय बिनि थाखाय जोङो साबायखर होदों आसाम सरकार केन्द्र सरकारखौ जे खसाखै दिनै जोंनि बर' हारिया जोङो जि मोनसे थांखि लानानै गोलाव सम सोमावसारबोदोंमोन गोबां मुंख्लं जाबाय बिथांमोननि बिनिमयखौ जों दिनै मोननो हादों होननानै बुंनांगोन रंजाथाव दिनै जोङो गोजोननो हादों जे खसाखै दिनैसो बर' हारिया बुहुमाव माने गायसनथाय मोननो हाबाय खारन बर' रावा दिनै थांनानै थासिगोन राजनैतिकभाबै बर'फोरा बे सारा आसामाव हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे मर्यादाखौ मोननो हाबाय आरो बेनि दारा जों जुग जुग बर' रावा थांनानै थानो हानायनि जि मोनसे पजिसनखौ जों मोननो हाबाय बुंनांगोन हाग्रामाया बिटिआर सुक्तिखौ भेलुलेस होननानै बुंदों नाथाय बर' हारिखौ मोजां मोननाय बर' हारिनि थाखाय साननो हानाय बिपिएफ हान्जानि सासे वर्किं प्रेसिडेन्ट बिस्वजित दैमारि रायजो सभानि एमपि बिथाङा दिनै जिखिनि बिटिआर सुक्तिनि जि दफाखौ मोनफा मोनफा मावफुंनो थांदों भारत सरकार आसाम सरकारा बिथाङा बेखौ गोजोनदों बरायदों बेखौ जों साबायखर होनांगोन जे जेसेबांखि गुबुन गुबुन हान्जायाव थाया मानो दिनै बर' जातिनि जि मोनसे जि दाबि बेखौ मावफुंनायाव साफ्रोमबो बर'फोरा गोजोननो हानांगोन बयबो बेयाव माने गोजोननो हानांगोन जिहेतु जाय दाबिखौ लानानै बर' हारिया बेसेबांबा गोलाव सोमावसारबोदोंमोन नांबोदोंमोन दिनै बेयो जाफुंसारबाय आरो बेखौ दिनै रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारिया जे बरायदों साबायखर होदों बेनि थाखाय आङो इउपिपिएल हान्जानि जानानै बिथां बिस्वजित दैमारिखौ धन्यबाद होदों बिथांखौ साबायखर होदों जे खसाखै रियेलि बर' हारिखौ मोजां मोननो हानाय सासे बेक्ति हिसाबै बिथाङा दिनै गावखौनो सिनायथि होदों जोङो बिथाङा जोंनि इउपिपिएलआव हाबा बिथांनि बेक्तिगत खोथा बिथाङा जुदि खसाखै दिनै प्रमद बर'नि नेतृत्वआव जे मोनसे इउपिपिएल हान्जा दङ आरो जाय बिटिआरखौ सुक्ति खालामनायाव बयनिख्रुइ गिबिसिन आरो गुवारै गोथौयै साननानै जाय माने सुक्तिखौ खालामनो हादों प्रमद बर' बिथांनि सायाव जुदि फोथायनाय मोजां मोननाय जुदि दङब्ला खसाखै जुदि बिथाङा इउपिपिएल हान्जायाव जुदि हाबफैयोब्ला बिथांनि थाखाय अराय इउपिपिएल माने दरजाया खुला
आरो बिथांखौ जों बरायो दा खसाखै जुदि हारिखौ मोजां मोननो हानाय जे स्पिरिट दङ जेला बिथाङाबो दिनै UPPL हान्जाखौनो निस्सय बांसिन गनायनानै लानो हागोन होननानै आं सानदों आरो बिथांनि खोथा बे बेक्तिगत खोथा हाबा बिथांनि खोथा खिन्थु बिथाङा जिखिनि सिन्था धारा दं दिनै खामानि मावदों बाथ्रा बुंदों बेयो बर' हारिनि थाखाय बाख्नायथाव बरायथाव आरो बिथांखौ धन्यबाद होदों हाग्रामा महिलारियाथ' बिटिआर सुक्तिनि आखर मोनसेबो मिथिया आरो बेनिखायनो हाग्रामा महिलारिया सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव हाबगोन ना हाबा बेखौबो मिथिया आरो बेनिखायनो बिथाङा मोनसे थांखि दङ जे जों दानि जिथु बिटिसिमोन बे बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि दुखु सुखुखौ बिथाङा मिथिया बेनिखायनो दिनै बुंदोंमोन जे बिश्वनाथ सारियालि आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि बर' रायजो राजाफोरखौ लानानै जे बिटिआर सुक्ति खालामनाय जादों आरो बेखिनि ओनसोलादि बिटिआरआव हाबगोन बेयो थार बेखिनि बाथ्राखौ बिथाङा मिथिया जानो हागौ आरो बेनिखायनो दिनै बुंदों दे बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलावसो हाबनांगौ होनना बुंनाया बिथांनि थौले आरो मिन्थिनो हायै बे सिन्ताधारानि बाथ्रा खसाखै जिथु जों फोथायो दिनै जों नुनो मोन्दों बिश्वनाथ आरो सनितपुरा बिटिआरआव हाबनाया बे खाथां आरो बे हाबगोन दालालि सानैसो दालालि बेक्तिया नुजाथिदों बे सनितपुर आरो बिश्वनाथ सारियालियाव जे बिथांमोना बिटिआर सुक्तियाव हाबा होननानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावनो सनितपुर आरो बिश्वनाथआ हाबनांगौ होनना बुंनायनि कारना जाहैबाय बिथांमोना मिथिखादों जे भबिष्यत बे सनितपुर आरो बिश्वनाथ सारियालिया बिटिआरआव हाबोब्ला बिथांमोननि भबिष्यत राजनितिकआ गैया आरो बेनिखायनो बिथांमोना बिटिआरआव हाबजानायखौ माब्लाबाबो लुबैयाखै आरो बिथांमोना थारै हाग्रामानिनो एजेन्ट साफा एजेन्ट आरो बेनिखायनो बिथांमोना दिनै बे गहपुरनि बे सनितपुरनि बर' रायजो राजाफोरनि लुगैनाय हास्थायनायखौ बिथांमोना बुजिनो हाया आरो बेनिखायनो बिथांमोना गावसोरनि नेस्ट' स्वार्थनि थाखायनो बे ओनसोलखौ बिटिआरआव हाबनायखौ लुबैया आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना बादा होदोंमोन नाथाय बिथांमोननि बादाया माब्लाबाबो जाफुङाखिसै आरो जाफुंनायबो नङा खारन बे ओनसोला थारै साननैसोनि उनावनो जों नुगोन जे बे ओनसोला बिटिआरनि मोनसे ओनसोल हिसाबै